Hello guys, खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसे आरो बयखौबो बरायबावनाय थाबायना लोगोफोर जोङो नै दा एकदम हाय सिमोन दैमायाव बेरायनो थांनो नागिरदों ओमफ्राय मैखुन नागिरगोन मा मावनाय जागोन आरोना बेखाय लांबाय थानोसै दिनैनि भिडिअ माबायदि जायो इन्टारेस्टिं भिडिअ लेट्स गो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै फैदो बिदिब्ला आनारस थाइसे लाबोदों दा जासिगोन आरो ओमफ्राय संख्रि सा बिराद मोनहैबोला मिदामा जा सैमानि हां लालायलांबाय बिसोरो खदालखौ लाबोदियाबा जोंबो बिसोरानो एकदम खौसेथि जाहैलांबाय
बडि फिल्टार लायसिगोन जोंहा खदाला फिसाया मोजांसिन नङा खोमाहाय gila ini kok bisa sih Mundunik. Makan bindi taso bibar. Parto akhir nabarin sebab dengan jelek. Sogoli. Mandi makacaunya ribadi cari stay bibar ya. Soalnya kabar. Ini video ko isyong doon tonton saja bayar na nagbuat ikut tang saya kelar dua ini tang saya ini jaga dia berdua pilih nak harga sini nalang ber